ग्रीन हिमालय पिकनिक थावनियाव आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारी तामुलपुर जिल्ला भारत भुटान सीमा खाथिनि दाबसे समायना जायगा आरो लावखार ओंखाम जाग्रा थावनि ग्रीन हिमालय पिकनिक स्पट जिरि जिरि बोहैनाय दैसा भुटान हाजो खाथिनि आरो सोरगिदिं मिथिंगायारि आबहावाजों बुंफबनाय बे लावखार ओंखाम जाग्रा थावनिया दं रङिया भुटान राजालामानि साखाथि बगाजुलि नागाफुराव। ग्रीन हिमालय पिकनिक थावनियाव आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारिया मोनसे हाबाफारिनि गेजेरजों मैया बेखेवनानै होयो। आथिखालाव टुरिज्मआ मोनसे बेसेबा गिदिर दारिमिन बेनि गेजेरजों साखाथिनि गोबां सुबुंफोरानो रांखान्थियारि आरजिनो हागोन होनना बुंथिदों। नागाफुर बगाजुलि हालामनि रायजोफोरा बेनि गेजेरजों रांखान्थियारि बिथिङाव फालांगियारि खालामनो हानायनि सुबिदा दं होनना आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारिया बुंथियो। बेजों बिटिआरनि मावफुं सोद्रोमा धर्म नारायण दास दाराङाजुलि बियाबनि एमसिएलए बिजित गोरा नार्जारी बिथांमोनजों लोगोसेनो गोबां आलासिफोरा बाहागो लादों। जितु ग्रीन हिमालया इको टुरिज्म ससाइटि बेवहाय पिकनिक स्पट एबा टुरिस्ट स्पट हिसाबै खालामनायनि जि मोनसे हाबाफारि लादों थांनाय बोसोरनिफ्राय आं सानो बे जायगायाव बियो जोबोद बे जायगानि मानसिफोरनि थाखाय मुलाम्फा गोनां जागोन आरो दिनैनि दिनाव मोनसे टुरिज्म जितु माने बिफान बा टुरिज्म जितु बिथिं बियो मोनसे गिदिर उद्योग इन्डास्ट्रि बेनि गेजेरजों माने मानसिफ्रा थांनानै थानायनि राहाखौ मोनो। गतिके बे जायगायाव दिनै बिथांमोना जि पिकनिक स्पट हिसाबै जागायजेनदों बियो फैबाय थानाय समाव गिदिर टुरिस्ट स्पट माने जानो हागोन। गतिके मोनसे टुरिस्ट प्लेसआव माने बे जायगायाव गोबां बायरानि मानसिफ्रा जेब्ला फैयो अब्ला बायदिसिना बिसोरो बायनानै जायो बायनानै लाङो। ओंखायनो बे जायगानि मानसिफ्रा बेनि गेजेरजों गाव गावनि दिहुनथाइजों माने थाखा रांखान्थियारि भाबै माने रांखान्थि खामायनायनि मोनसे लामाखौ मोननो हायो। गतिके आं सानो जे बेवहाय हिमालया जि इक' टुरिज्म ससाइटि बिथांमोनहा माने मोजाङै बिदिनो मावलांबाय थायोबा बे जायगाया दाउ अमा बायदिसिना फाननायजों लोगोसे बेवहाय मानसिफोरनो दै जगायनाय बिनि उनाव पिकनिक जानाय मानसिफोरनो बायदिसिना एरेन्जमेन्ट संग्रा खावग्रा टेबोल सियार ओमफ्राय तम्बु बायदिसिना एरेन्जमेन्ट बेफोरखौ खालामनानै होनानै गोबां रां खामायनो हागोन आरो कुमारिकाटा नागाजुलिफोर बायदिनिफ्राय मानसिफ्रा जिखुनु समावनो थांलाय फैलाय खालामनो हानाय बायदि गारि मटर सालायनानैबो गोबां बेवहाय जोंनि लाइमोनफ्रा माने रां खामायनो हागोन। नागाफुरा जथेस्थ स्कप दं टुरिज्म बिथिङाव मानो होननानै बुङोब्ला बियो भुटाननि सानदुब जंखारजों खाथियावनो नांजाबनाय। ओंखायनो आसामनि गुबुन गुबुन जायगानि सुबुंफ्राबो नागाफुराव फैनानै बेवहाय सानसे सम खाथायनो हायो आरो बिनि उनाव भुटानाव बिथांमोना थाहैनो हायो। गतिके बेजों भुटान नुनायनिबो मोनसे जोंनि नांजाबफानाय हादोर बे हादोरखौ बेरायनायनिबो खाबु दं। ओंखायनो आं सानो इयुनाव नागाफुरा जोबोद जौगाखांगोन आरो नागाफुरनि गामि ओनसोलखौबो जोङो टुरिज्मनि बिथिङाव मोनसे माने माखासे खाबुखौ लानानै सोफादेरनो हायो जे जोंनि रायजो जानाय जोंनि न' बां जोंनि दानाय लुनाय जोंनि दाउ अमा फिसिनाय जोंनि आबाद मावनाय बेफोर जोंनि जिथु कालचार बे कालचारफोरखौ जोङो गुबुननो दिन्थिनो हायो। बिनि उनाव जोंनि न'खर न'खरबो जोङो टुरिस्टफोरनो जोंनि जानाय हुदा संनाय खावनाय बायदिसिना बेफोरखौ बिथांमोननिफ्राय अर्डार लानानै बेफोरखौ होनो हायो उनावहाय। बिदिनो जोंनि ट्रेडिसनेल जिफोर जानाय लोंनाय माने स्टाइलफोर दं जे आलु मेनाय खान्थाल बेगर माने सावनाय मेनाय बा थासुमलि सावनाय बा थारुन थास'फोरखौ मेनाय जानाय आरो बायदिसिना फिथाइफोर दं जायफोरखौ जों बेफोरबायदिनो बायदिसिना खालामनानै जायो। बेफोरखौबो जुदि बेवहाय जोङो फाननायनि राहा लायो बा बायह्रानिफ्राय फैनाय मानसिफोरनो जोङो फाननानै बिसोरनो जानो होनो हायो अब्ला बिथांमोना बेफोरखौ माने बयबो टेस्ट खालामगोन आरो बे टेस्ट खालामनाय जानायनि गेजेरजों मोजां मोनलाङोब्ला नागाफुराव थांनि थौ उमुक जाहैनि बेबायदि मोनसे बयहाबो तामुलपुरसिम मोनसे बेलासि जाब्लानो नागाफुर फैनो लुगैनाय बे अयभासा जागोन आरो बेबायदि गावनाव थानाय बुस्थुखौनो फालांगि खालामनानै जोङो रांखान्थियारि भाबै जोङो दावगानो हागोन। जायहा दा जिहेतु बेवहाय आं दिनै फैदों आं नुबाय आं मोजां मोनबाय आं दिनै सासे स्पिकार आंजों इएम आंजों एमसिएलए बिथांमोन फैदों। गतिके गाबोन समफोर जिहेतु जों बुजिबाय जे बेवहाय लामानि गोनांथार दं
अब्ला जों जायखिजाया लामानि स्किमखौबो बेवहाय जोंनि डिपार्टमेन्टखौ बुंनानै जों लाहोनो हागोन गतिके बेबायदिनो लासै लासै जालांगोन दा जिहेतु जागायजेननाय गतिके बे जागायजेननाय समाव बिदिनो माखासे खुथिनाथि बे जायगानियाव जेंनाफोर थागोन आं सानो बेफोर जेंनाया फैगौ 5 बोसोरसोनि गेजेराव लासैनो सुस्रांजाजोबगोन सरकारा जेसे हागौ नाजादों नाथाय बेखौ होबथानांगौआ इसिबां गोरलै बाथ्रा नङा मानो होननानै बुङोब्ला साधारन सुबुं बायदिनो फरेस्ट गार्डआबो नों आं बायदि मानसिसो बेवहाय स्पेशल मैदेरजों खमलायनो हानाय गोहो बेनावबो गैया मोनसेया जाहैबाय मैदेरा दिनै मानो फैदों मैदेरनि फैनायनि गुबै जाहोना जाबाय बिस्राबो आंखाल जाबाय आदारनि मोनसेया जाहैबाय जोंनि जायगाफ्राव हाग्रा बंग्रा जि दंमोन बेफोरखौ दिनै जोङो जोंनि रांखान्थियारि जौगाखांनायनि थाखाय बायदिसिना खामानियाव बाहायनो जों दानस्रांबाय जायफ्रा जुनारफोरनि आदारमोन आरो दिनै जोंनि बारिफ्रावबो बायदिसिना थालिर आदुमग्रा माने बेबायदिनो मा होनो गुबुन गुबुन जिब जुनारफोर जानो हानाय बिफां लाइफां थायोमोन नाथाय बेफोरखौबो जों दिनै एवस्रांजोबनानै मानसिया गावनि खामानियाव फैनाय थाखा खामायनो हानाय बायदिसिना आबादफोरखौ जों खालामबाय दिनै साहा बागान खालामदों दिनै बानलु गायदों दिनै माबा मोनसे मावदों जायखौ मैदेरा जानो हाया जायखौ मैया जानो हाया जायखौ दाउ बायदिसिनाया जानो हाया बेबायदि जोङो खालामजोब्बाय आरो बिनि थाखायनो दिनै बिथांमोना आदारनि अभाब जाबाय आदारनि अभाब जानायनि जुनै नागिरनानै मोनैयाव उखैनायनि थाखाय मानसिनि न'आव माबाफोर दं नामा बेसिम मानसिनि न'सिम सिथ्लासिम फैग्रा जाबाय आरो बे फैनायावनो जायखौ जों संघार दोनबाय थादों बेबायदि मैदेरखौ होसोनाय मैदेराबो रागा जोंनानै होसोफिननाय आरो बिनि उनाव मैदेराबो गावनि रैखाथिनि थाखाय मानसिखौ शत्रु हिसाबै लानानै बुथारनाय बेफोरो जानो हमदों ओंखायनो बिनि थाखाय जों बयबो सांग्रां जानांगोन गभर्नमेन्टआ बे नटिस होबाबो मैदेरा बुजिया बा गभर्नमेन्टआ होबथानांगौ होननानै जेजोंबो बेखौ थोंजोङै हमथानो हाया नाथाय जों एसे बिसोरजों माने माब्रैहाय माने फ्रेन्डलि जानो हायो आरो फ्रेन्डलिया अब्लासो जानो हागोन जों जुदि जिब जुनारनि थाखायबो बिसोरनि थांनानै थानो माबा मोनसे जों खालामनो हायोबा ओंखायनो जों गाव गावनि न'आवबो बारियाव सुबासेबाबो थालिर गायनांगौ आदुमब्रा दंफां फांसेबाबो जोङो गायनांगौ हाग्रा बंग्रा जानो थाखाय जोङो आधा बिगा हाबाबो जोङो दोननांगौ बा फवासे हाबाबो जों दाननांगौ बयनिबो न'खराव जुदि फवासे आधा बिगा बा सुबासेबाबो थालिर थायोबा आं सानो मैदेरा फैनानै बेवहायसो थांगोन मानसिनि सिथ्लायाव थांनाय नङा मानसिखौ होसोनाय नङा अब्ला जों आबाद मावनानै मोजाङै रायजो जानो हागोन आरो जिब जुनाराबो फैनानै जोंनि बारियाव बेफोरखौ जानानैनो बिसोरबो गिदिंलांफिननो हागोन गतिके बिसोरनि थाखायबो जों जुदि माबा मोनसे राहा खालामाब्ला खालि मानसिया गावनि थाखायल' धोन सम्पति खामायनो लानानै जिब जुनारनि नांगौखौ जुदि जोङो माने बुजियाब्ला आरो बिनि थाखाय बेबस्था लायाब्ला बे संघाता मालाब्लाबो जोबनाय नङा गतिके बिनि थाखाय सरकारा बायदिसिना लाइफां गायनायनिबो हाबाफारि लाबाय थादों आं सानो जायगानि रायजो राजा फरेस्ट डिपार्टमेन्ट आरो जोंनि दैदेनगिरि एमएलए एमपि एमसिएलए सब जुदि मिलायलायनानै मावलांबाय थायोब्ला आं सानो बेफोर माने जेंनाया लासै लासै माने जोबलांगोन উপস্থিত হৈছে মাননীয় বিশ্বজিৎ দৈমাৰী ডাঙৰীয়া আৰু তেখেত হেলিকপ্টাৰৰ মাৰ্গেৰে আহি কিনে ইয়াতে উপস্থিত হৈছে দৌল নাগাপুৰ অঞ্চলত তো আমি খুবেই সুখী যে লাহে লাহে আজি বিটিআৰ অঞ্চলত এনেকুৱা ভিতৰুৱা অঞ্চলবোৰো যেনেকুৱা ডেভেলপ হৈ গৈ আছে আগন্তুক দিনত আমি এইবোৰ কথা কেতিয়াও চিন্তা কৰিব পৰা নাছিলোঁ আজি এইটো হোৱাৰ সম্ভাৱনা হৈছে কিয়নো মাননীয় আমাৰ বিটিআৰ চিফ প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াৰ নেতৃত্বত আমাৰ অসমৰ মুখ্যমন্ত্ৰী ডক্টৰ হেমন্ত বিশ্ব শৰ্মা ডাঙৰীয়াৰ নেতৃত্বত আমাৰ প্ৰধানমন্ত্ৰী মাননীয় নৰেন্দ্ৰ মোদীজীৰ নেতৃত্বত আজি বিটিআৰ অঞ্চলত আমি শান্তিৰ পৰিৱেশ এটা আমি দেখিবলৈ পাইছোঁ সেইকাৰণে আজি এনেকুৱা ভিতৰুৱা অঞ্চলবোৰতো যে মানুহখিনি ইমান দূৰৰ পৰা পিকনিক খাবলৈ আহি আছে আৰু মাননীয় খুদ অধ্যক্ষই ইয়াতে আহি কিনে আজি উদ্বোধন কৰিলে তাৰ কাৰণে আমি সকলোকে ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিব বিচাৰিছোঁ আৰু বিটিআৰ অঞ্চলটো আপোনালোকে জানে যে খুব ধুনীয়া এটা পৰিৱেশ আমাৰ ভূটান ফুটহিলছত পৰে তো আমাৰ টুৰিজিমৰ কাৰণে খুব ধুনীয়া এটা পৰিৱেশ আছে ভৈৰৱকুণ্ডৰ পৰা লৈ ৰায়মনালৈকে তো আমি আশা কৰোঁ আগন্তুক দিনত আমাৰ এই অঞ্চলবোৰ লাহে লাহে টুৰিজিম ছেক্টৰটো আৰু ভাল হৈ গৈ থাকিব আৰু টুৰিজিম এটা এনেকুৱা ইণ্ডাষ্ট্ৰী হয় য'ত এজন মানুহে যদি ডাইৰেক্টলি এমপ্লয়মেণ্ট পায় আৰু তিনিজনৰ ইনডাইৰেক্টলি এমপ্লয়মেণ্ট পায় আৰু পৃথিৱীৰ ভিতৰত সকলোতকৈ ছেকেণ্ড লাৰ্জেষ্ট ইণ্ডাষ্ট্ৰী যদি আছে হায়েষ্ট যদি হিউমেন ৰিচোৰ্চ আছে তেতিয়াহ'লে টুৰিজিম ডিপাৰ্টমেণ্টত আছে মই আশা কৰোঁ বিভিন্ন যেনেকুৱা ঠাই আজি হিমাচল প্ৰদেশে কওক আজি আপুনি গোৱাই কওক তেনেকুৱা ধৰণৰ যি আমাৰ টুৰিজিম ষ্টেটবোৰ আছে বা ছিকিম যেনেকুৱা মানুহ ফুৰিবলৈ যায় মেঘালয় মানুহ ফুৰিবলৈ যায় তেনেকুৱা এটা সময়ত আমি আশা কৰোঁ যে বিটিআৰ অঞ্চলতো তেনেকুৱা বিভিন্ন ঠাইৰ পৰা মানুহখিনি ফুৰিব আহিব ইতিমধ্যে আজি আমি এটা আমাৰ এছেম্বলি আছিলে তাতে আমি এটা সিদ্ধান্ত ল'লোঁ আমি পিচফুল স্মাৰ্ট আৰু গ্ৰীণ বড়োলেণ্ড তো গ্ৰীণ বড়োলেণ্ড বিলটো আজি আমি পাছ কৰিলোঁ
গ্ৰীণ বড়োলেণ্ডৰ অৰ্থটো এইটো হ'ল যে আমি ছাষ্টেইনেবল টুৰিজিম বুলি কওঁ। ছাষ্টেইনেবল টুৰিজিম বুলি ক'লে জীৱ জন্তু মানুহ গছ গছনি সকলো যাতে আমি একেলগে কোএক্সিষ্ট কৰি থাকিব পাৰোঁ, সেইটোকে ছাষ্টেইনেবল টুৰিজিম বুলি কয়। তাৰ কাৰণে আমি এটা পদক্ষেপ ল'লোঁ। আজি আমি এটা বিল পাছ কৰিলোঁ যে ন' প্লাষ্টিক জ'ন, ছিংগল ইউজ প্লাষ্টিক আমি ব্যৱহাৰ নকৰিম। যিমানখিনি আমি পাৰোঁ, বৰ্তমান আমি যিহেতু তাৰ অল্টাৰনেটিভ নাই, তাৰ অল্টাৰনেটিভৰ কাৰণে আমি ব্যৱস্থা কৰি আছোঁ। বাঁহৰ পৰা প্লেট বনাব পাৰি, তামোলৰ ঢকনৰ পৰা কাপ প্লেট বনাব পাৰি, পেপাৰ কাপ প্লেট বনাব পাৰি। তাৰ কাৰণে আজি বিটিআৰ গভৰ্ণমেণ্টে কিছুমান ইনিচিয়েটিভ লৈছে। তেওঁলোকে ইণ্ডাষ্ট্ৰি ডিপাৰ্টমেণ্টত কিছুমান পইচা তেওঁলোকে নিৰ্ধাৰিত কৰি দিয়া হৈছে। আৰু আমি যাতে গ্ৰীণ বনাব পাৰোঁ, গছ গছনি যাতে আমি নাকাটোঁ। কাৰণ আপোনালোকে দেখা পাইছে এইখিনি অঞ্চলতো ভূটান আৰু আমাৰ এইটো সীমান্তৰ অঞ্চলবোৰত হাতী মানুহৰ সংঘাতটো খুব বেছি। কাৰণটো এইটোৱে হ'ল যে আমি খাদ্যৰ অভাৱত হাতীবোৰ এনেকুৱা গাঁৱলৈ সোমাই আহে। তাৰ কাৰণেও কি ব্যৱস্থা কৰিব পাৰে সেইটো আমি প্ৰজেক্ট লৈ আছোঁ। আৰু আমি গ্ৰীণ বড়োলেণ্ড আমি বনাব বিচাৰি আছোঁ। बर' सावथुन नायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनिसिम मोनसे गोजोनथाव खौरां। आलायारन सावथुनखौ नायनो हांखुर जानानै थानाय रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। रायजो राजाफोरनि खाबुनि थाखाय गोदान बोसोर 2024 मायथाइनि 2 जानुवारि खालारनिफ्राय 20 खालारसिमनि गेजेराव बड'सा फिल्म प्रडाक्शनजों दिहुनजानाय आलायारन आबुं बर' सावथुनखौ सिगांनि बेसेननिख्रुइ गोबां खमसिन खालामनानै दिन्थिनाय जासिगोन। क्रिसमास आरो इंराजि गोदान बोसोरजों लोब्बा लाखिनानै आलायारन सावथुनखौ अनसायगिरि रायजो राजाफोरनि थाखाय बे खाबुखौ लानानै फैदों बड'सा फिल्म प्रडाक्शना। दासिमबो जुदि नोंथांमोना आलायारन सावथुनखौ नुवाखैब्ला थाबैनो स्क्रिनाव होखानाय जानबुं नम्बराव फोनांजाब खालामनानै बर'नि गिबि आलायारन आबुं बर' सावथुनखौ हांख्रायहरनो हागोन। जानबुं नं 8453766183 9678616741 आरो 7896298145। नोंथांमोना थाबैनो बे होखानाय जानबुं नम्बराव फोनांजाब खालामनानै सिगांनि बेसेननिख्रुइ गोबां खम बेसेनावनो बुकिं खालामदो। बस'आमोनब्ला आंनि मानसि जानायनि सिमाङा जाफुंनाय नङामोन। आंखौ लाजि दाफोनांसै गोमबोर फिसा, गोदोनि दायखौ सुस्रांनो थाखाय हांमा आइनि जिउनि बिबानखौ नोंनो लादो फिसा। मानि सिमां? गावबा गावनि। थेट, आंलाय आंनिसो सानदोंमोन। उदां बोथोरनि बेलासि समाव सुदेम बार बारनाय गोजोनग्लायनाय समाव बिरलाङो गोसोआ नोंनि सेराव। आंनि नामा हायनास्रि, नोंनियालाय आरो नों बबेनि? आंनि मुङा जोंदाव, आं बम्बेनिफ्राय फैदों। मडेल गार्लफोरनि फट' बुथुमग्रा। आं नोंसिनि फट'खौ जि दाग्रा कम्पानियाव हरगोन। बिदिब्ला आंनि मोनसे फट' खेबबावदे। Okay, come on.